खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। एमपि जयन्त बसुमतारिया चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय 14 नं निसिमा बिया फुब मावफार गुदि फरायसालिनि गाज्रि थासारिखौ MPLADS फान्डनिफ्राय 15 लाख रांनि बिल्डिं लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। बिथाङा बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारिजों लोगोसे खाम्फा बरगयारिया UPPL दोलोनिफ्राय BPF दोलोआव थांफिननायखौ लानानै खुगा बेखेवदों। बिथाङा फोरमायथिदों दि बिथांमोननि राजखान्थिया जाहाथे मोजां जायो बेखौ जों आसा खालामो। खाम्फा बरगयारि बिथांखौ जों UPPL दोलोआव लाबोनानै देरहासार खालामदोंमोन। बिथांखौ जों देरहाहोआब्ला बिथाङा देरहाहोनायनि थासारियाव गैयामोन। बिथांखौ जों सासे रोंखा राखा दैदेनगिरि हिसाबै सायख'दोंमोन। नाथाय जोंनि दोलोआ दायो सोरखाराव गैयैखाय जानो हागौ बिथांमोना गावनि इयुनखौ नायनानै दोलोनिफ्राय ओंखारदों जानांगौ। नाथाय जों बिथांनि दोलो एंगारनायखौ गाज्रि मोनाखै। बिथाङा दोलो एंगारदोंब्लाबो नाथाय गासै भटारफ्रा जोंनावनो दङ होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों एमपि जयन्त बसुमतारि बिथाङा। BTCआव फिन आरोबाव 3 MCLAफोरखौ EM बिबानाव थिसनबाय। मिथिनो हानाय बादिब्ला 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA महेश्वर बसुमतारिनो EM बिबानखौ होबाय आरो बेजों लोगोसे 23 नं नाग्रिजुलि बियाबनि लक्षी दास आरो गुबुन सासे कच राजबंशी हारिनि नमिनेटेड MCLA करमेश्वर रायनो BTCनि गोदान EM महरै थिसनबावबाय। गोमानानै थानाय सुबुंखौ नागिरनानै होनो हायोब्ला 20,000निख्रुइबो बांसिन अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों नखरनि सोद्रोमाफ्रा। मिथिहोनाय बादिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं सेलेखागुरि ओनसोलनि 2 नं सान्थिफरा गामिनि थागिबि बारलाम्फा औवारिया गावनि नखरखौ खुंलांनो थाखाय गामिनि 3 लोगोफोरजों बेंगालराव खामानि मावनो होननानै थांनाय 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानावनो ओंखारलांदोंमोन। नाथाय बारलाम्फा औवारिजों थांफाग्रा गामिनि सासे लोगोआ मिथिहोनाय बादिब्ला बेंगालराव थांनो ओंखारलांदोंब्लाबो बेंगालुरुनि ट्रेन मोनैयाव मुम्बाइनि ट्रेनजों गाखोलांफादोंमोन। नाथाय बेराफारसेथिं मुम्बाइ मोनहैखांनायनि उनाव बेंगालर ट्रेन गाखोफिननायनि समावनो गावजों गाव आन्दायलायनानै थालाङो। जायनि जाहोनाव बै समनिफ्रायनो गोमानाय सुबुंनि जेबो खौरां मोननो हानाय जायाखै नखरनि सोद्रोमाफ्रा। बेखायनो सोरबाफोर गोमानाय बारलाम्फा औवारिखौ नुसनबायोब्ला होखानाय जानबुं नम्बर 8811295290 बे नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहोदों आरो बेजों लोगोसेनो नागिरनानै होनो हायोब्ला 20,000निख्रुइबो बांसिन अनसुंथाइ होनो थाखाय फोसावदों नखरनि सोद्रोमाफ्रा। बिजनीआव निसा फेग्रा मुवा बेसादनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि बानजायदों। बिजनीनि सिकाजाराव पुलिसआ आयेन बेरेखा गान्जा आबाद मावनायखौ फोजोबस्रांदों। बिजनी महकुमा पुलिस बिबानाव थानाय रुपज्योति 6 आरो पानबारि पुलिस जथायै SSBनि 15 नं बेटेलियननि हेफाजाबजों बे गोबां बिबांनि आयेन बेरेखायै गान्जा आबाद मावनायखौ फोजोबस्रांदों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला जायगानिनो गपाल मण्डल उर्फे बुलेन गपाल मुंनि सासे सुबुङा 2 बिघा हायाव बे आयेन बेरेखा गान्जा आबाद मावनायखौ जागायदोंमोन। बे आयेन बेरेखा गान्जा आबाद मावनायखौ दानफायनानै फोजोबस्रांनायजों लोगोसे फालांगि खालामग्रा सुबुंखौबो पुलिसआ थानासिम लानानै थाङो। आरो UPPL हिसाबै जे मोनसे मडेल जों सेट खालामदोंमोन थांनाय बे 5 बोसोराव UPPLनि मडेल अफ पलिटिक्सआव रावबो माने बारनो हानाय बा सिमफायनो हानाय हयथ' जों नुवाखै नैबे रिजनेल पलिटिकल पार्टिनियाव। बिथांमोननि राजनितिक जिखिनि इयुन जि जिउ बेयो मोजां जाथों बेखौनो जों मिजिं खालामगोन। नाथाय खाम्फा बरगयारि बिथांखौ जोङो UPPLआव लाबोनानै बिथांखौ जोङो देरहाहोदोंमोन। आं मिजिं खालामो हयथ' बिथाङा जि जायगायाव दंमोन बेयाव थानानै हयथ' देरहानो हानाय मोनसे थासारि हयथ' निश्चय फैयामोन। जोङो देरहाहोदों खार'ना बेनो सासे रोंखा राखा मानसि गोरों मानसि आरो बे समाजाव जोंनो नांगौ आरो गोबाव सम संग्राम खालामबोनाय मानसि बे हिसाबै जोङो बिथांखौ सायख'दोंमोन। नाथाय जोंहा दा सरकार गैया होननानै हयथ' बिथांमोना गावनि इयुन केरियारखौ हयथ' नोजोर खालामदों। जिखियानो जादोआ जोङो गाज्रि मोनाखै नाथाय जोंना भटार्सआ जोंजों दङ आरो UPPL हिसाबै जे मोनसे मडेल जों सेट खालामदोंमोन थांनाय बे 5 बोसोराव UPPLनि मडेल अफ पलिटिक्सआव रावबो माने बारनो हानाय बा सिमफायनो हानाय हयथ' जों नुवाखै नैबे रिजनेल पलिटिकल पार्टिनियाव। मानोना प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गुबैयै सान्थि जाय जिनिसखौ 15 बोसोराव गायसननो हायाखैमोन हारि माहारिनि गेजेराव फोथायलायनाय गैयामोन बेखौ एकदम फोथायहोनो लाबोनो हादोंमोन बयबो हारि माहारिखौ आरो 26टा जाथि बा 22टा जाथि जनगोष्ठीनि जेंनाफोरखौ नोजोराव लाखिनानै जि खामानि मावनो लादोंमोन बेयाव बर'नि थासारियाबो गैया जाफैदोंमोन। थांनाय MP इलेक्सनावबो UPPLनिफ्राय MP जालायनो थांदोंब्लाबो बिथाङा जोंनि सा ओनसोलाव खेबसेबो दावबायहैयाखै। बे हिसाबै जोङो नैबे दानि
बिधान सभा इलेक्सनाव जोङो जोंनि लुबैनाय जेनाखि बिजाथि बे बिजाथि हिसाबै जोङो श्रीमती शिवली महिलारी मेडामखौ जोङो बिजाथि हिसाबै जों लुबैदों लाइमोन हिसाबै आरो जोंनि थाखाय बिथाङा बेखिनि गावनि रोंगौथि बा गुन गोनां गावनि माबाखौ लानानै बिथाङा जोंनि थाखाय मोजां खामानि मावनानै होलांगोन आं बेखौ आसा खालामदों। दा गोदो जा मेडाम प्रमिला रानी ब्रह्मआबो मावा नङा मावलांदोंमोन। बिथाङा दा बैसो जाबाय बे हिसाबै बिथांनिफ्राय बिथाङा दा जिरायथ'नानै दिनै नैबे जोंनि श्रीमती शिवली महिलारी बिथांखौनो जोङो माने जोंनि लाइमोननिफ्राय जों बिजाथि लुबैदोंमोन आरो दा जों लाइमोन हिसाबै जोङो बिथांखौ जोङो मदद होगोन आरो बिथांनो जोङो जोंनि जेनाखि खामानिखौ मावलांगोन बे हिसाबै जों बेखौ मदद होनाय जागोन आरो